दुखु मोनदों मानो होनबा जोंनि बर'नि थाखाय सारा जोंनि खर'मोन दायो सारखौ लांदों माबायदि बाहायगोन जों बेखौ मिथिया किन्तु जेसां दिन सारा थादोंमोन बेसां दिनालाय जों रंजानाय आरो मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै लांनायनि थाखाय जों जोबोद दुखु मोनदों हाजार हाजार दुखु मोनदों गुबुनखौ जेरै सौग'दों सारखौबोथ' बिदि सौग'नो हागौमोन ना मानो बिदि खालामबाय थादों सारखौलाय जोंनि बर' जानानै जोंहा जुदि बे सारा गैयाबा जों थांनानै थानायनि जोंहा जेबो मुलाम्फायानो जानाय नङा बेनिखायनो जोंनो सारखौ जेरैबाबो माबायदि सुबिदायै हायो बेबायदि जोंनो सारखौ नांगौ आरो सारखौ सौग'थारनांगौ बे जोंनि मोन्थाय जों बर' जानानै मानो सिङाव मालाय गुबुननि सिङाव थादो जोंनोबोथ' नांगौ ना मोन्थाय साराथ' गावनि जिन्दगि गावनि जिबननि सोलिनानै जानो थाखाय सारा बेबायदि खालामाखै नङा जोंनि बर' समाजनि थाखायसो खालामदों सारा होमबा सारखौ दिनै गासैनि थाखाय सारखौल' मानो बेबायदि हारेसमेन्टखौ होदों बेनिखायनो जोंनो सारखौ नांगौ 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 नोंथांमोना दा मिडियायाव जाबायदि देखायदों बा बुंदों बेल' नङा सारखौ बख'नो हानायनि लामाखौ जोंनो नांथारगौ आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि दा आवगोलाव मोनाखै दा देग्लायबो दाबिदार दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय लोगो मोनलायो मोजां राजनिति पार्टिया बेलेग बेलेग आलादा आलादा आं आलादा बेनि आलादा होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै नङा होमबा बेखिनियानो दा जयनिंआथ' दाखालिनिफ्रायनो जाबाय दं नैबे थावनियाव मा होनो दिनैजों खेबथाम जाबाय सानसे जाहैबाय मा 73 जन आरो सानसे 10 जन आरो दिनै मथा मथि मा जाहैखो 38 जन 38 दा आरो जाबावनो गोनां दङ बे गुदिगामि प्राइमारियावनो दा बहुत मानसिया जयनिं जानो नागिरदों जोङो मात्र मा होनो गायनाय फुनाय दिनखाय साननैसो फावसायनो ओरै होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु जयन जाग्राफ्रा माइ गायनायाव नै दा बेस्थ' जानोसै दिनैनो जयन जानांगौ होननानै दिनैनि प्रग्रामा जाबाय जिहेतु कख्लाबारि बेयावबो नोंथांमोना बिपिएफनिफ्राय थाद'नाय गैयै जयनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों माबायदि दाथ' बेखौथ' ओरैबायदि मोनसे थौ जादों कख्लाबारि समस्थियाव दा मानसिफोरा गाव गावनो आगबारिना फैदों जयन जानो थाखाय आरो मोनसे जों थांखि लादों प्राइमारि इनचार्ज लानानै होदों ब्लक बिपिएफआ बेनिफ्राय न'खर न'खर हाबदों आरो बे न'खर हाबनायाव ओरैबायदि मोजां आवगोलाव जेनेबा खायसे खायसे मानसिया बिपिएफखौ नागारनानै परिबर्तन समाव इउपिपिएलआव थांदोंमोन भट होदोंमोन नाथाय बिथांमोना फिन बिपिएफआव दिनै जों भट होफिनगोन होननानै न'खर बिदि बुंदों आरो मानसिफोरा आरो मोजां नांदों इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो थारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ नोंथांमोना फावसायनाङा नोंथांमोना आवगायबाय था जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेलफोरा जिहेतु नोंथाङा फोथायो नामा हाग्रामायारि गभर्नमेन्टआव फैफिनगोन होननानै 100% सियर गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समस्थियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा समस्थियाव बहुत थौ जादों मोनसे जागरण जादों
थारमाने आवगोलनिखौनो लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों। जिहेतु नोंथांमोननि कख्लाबारि बियाबाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय दल गैया होननानै बिथां एम.सि. हेमन्त बर'आ बुंदों, मा फोरमायगोन? राजनितियाव बुङो सोरबाया सोरबा माबा माबि बुंना लायो अनेक, खिन्थु देरहागोनाथ' सासेयासो देरहागोन नालाय, नङा होमबा? दा बिदिनो अनेकआबो अनेक बुंगोन राजनिति डाइलग, खिन्थु कख्लाबारि समस्तियाव BPFआ देरहागोन बे रोखा। जिहेतु नोंथांनि लोगोआबो सासे टिकेट दाबिदार, मा फोरमायगोन? आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार, दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि। दा आवगोलाव मोनाखै, दा देग्लायबो दाबिदार। दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो। बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय, लोगो मोनलायो, मोजां। राजनिति पार्टिया बेलेग बेलेग, आलादा आलादा, आं आलादा बेनि आलादा, होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो। दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै, खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै, नङा होमबा? बेखिनियानो।